Hello, Kristoni onzagra लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दं बा जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो गोजोननायखौ बयनिसिमबो गिबियावनो आरोबाव जासिहरगारनाय जाबावबाय अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्राखौ सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दं बा जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं नोंथांमोनजों दिनै बे बाथ्राखौ सावरायनो सानदों स्पेशली जेसेबांनाखि आंनि ख्रिस्टियान युथ्सफोर दङ बा आंनि चेनेलावहाय आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव जेसेबांनाखि ख्रिस्टियान सेंग्राफोर दं जेसेबांनाखि ख्रिस्टियान सिख्लाफोर दं नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै माखासे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायनो आङो नागिरदों थ' बेनिखायनो आङो बे भिडिअखौ दिनै जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनजों रायज्लायनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैबाय थ' आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ बे भिडिअखौ जायफ्रा नायदों जोबजासे नायलांगोन आरोखि स्किप खालामालाबानो आरो नायखांनायनि उनाव नोंथाङा बा नोङो सासे ख्रिस्टियान सेंग्रा जानायखाय बा नोङो सासे ख्रिस्टियान सिख्ला जानायखाय नायखांनायनि उनाव बे भिडिअखौ खोनासंखांनायनि उनाव मा मोनसे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जिबनाव लाब बा उन्नति जागोन होननानै जेसेबांनाखि सेंग्रा सिख्लाफोर नायगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आं बेखौनो मिजिंथिहरदों अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बा अनज्लायग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर they are youths before going to discuss let's read only one verse from the Bible फै जों बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि फरायनानै जोङो लाग्रोनि सावरायनि सिगां बा सावरायनायाव रायज्लायनायाव थाङैनि सिगां थ' आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लादों थ' बेखौ मोननो हागोन 2 तिमथि 2 बालाबनि 22 सिरि 2 Timothy chapter 2 verse 22 only one verse dear Christian youths I want to read it before going to discuss so let's read and let's listen together what Bible is written here or what Paul has written here Paulआ बेयाव मा लिरदों बा मा बुंदों जोङो खोनासंनि बेयाव बेबायदि बुंदों आरोखि ना नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा आरो जायफ्रा गोसो मानिजों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो आसा खालामो नोंथांमोना खुब क्लियारै खोनाबाय मा होननानै बुंदों बेयाव आरोखि ना ओरैबायदि बुंदों नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा आरो जायफ्रा गोसो मानिजों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो बेबादि बुंदों आसा खालामो नोंथाङा नोंथांनि खोमाजों बहुद क्लियार खोनाबाय होननानै थ' इंलिसाव फरायनि मा होनदों बेयाव बेबायदि लिरदों flee also youthful lust but pursue righteousness faith love peace with those who call on the Lord out of a pure heart इंराजियाव बेबादि बुंदों मिथिबायना flee also youthful lust L-U-S-T-S lust माने लुबैनाय मोदोमनि लुबैनायखौ बेयाव बुंदों आरोखि ना थ' बे समाव ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर
जोंथ' बाइबेलनिफ्राय खुब गाहामथारै फरायनानै जोङो खोनानो मोनबाय मा होननानै बुंदों डियार ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर आंगोनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर मा होननानै बुंदों बाइबेला नोंहा जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा थ' बे समाव आङो आंनि जेसेबांनाखि चेनेलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बे बिथांमोनजों बे मोनसे बाइबेल सिरिखौनो लानानै खुब गुरुत्तर भाबै आङो सावरायनो सानदों आरोखि ना अनजाग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोना दिनै बागदावनो हागौ बा दुखु मोननो हागौ नाथाय आङो गिबियावनो खावलायो दुखु मोननोबो नाङा बागदावनोबो नाङा बिराद दुखुनांथाव आरोखि ना दानि बे प्रेजेन्ट सिचुएशनाव दानि बे मुगायाव जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबादि नुजादों आरोखि ना बिराद दुखुनांथाव ना गिनाय दं ना लाजिनाय दं ना पापखौ सिनायो ना गाज्रिखौ सिनायो माने जोहोलाव बैसोनि सेंग्रा सिख्लानि सासे सिख्ला जानायखाय सासे सेंग्रा जानायखाय गावसोरनि गोसोनि लुबैनाय गावसोरनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनायखौ दिनै बेफोरबायदिखौ दिनै नुगासिनो दं आरोखि ना बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौसो दिनै आं सावरायनो सानदों अनज्लायग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दिनै जोङो बेबायदि जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै बेबायदि नुगासिनो दङ गावनि गोसोनि लब लालसा हाबिला गोसोनि जोहोलाव बैसोनि लुबैनायखौ बा सेंग्रा सिख्लानि बैसोनि लुबैनायखौ सुफुंनो थांनायावनो गोबांथार जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरनिफ्राय गोजान जागासिनो दङ मण्डलिनिफ्राय गोजान जागासिनो दङ गावनि मोदोमनि लब लालसा लुबैनायखौ सुफुंनो थांनायावनो थैनो गोनां जादों लाजिनांनो गोनां जादों गाबनांनो गोनां जादों बरबाद जादों लाइफआव बेबायदि जानायखौ नुनो मोनदों आरो दिनै बेल' नङा सेंग्रा सिख्ला बैसोनि लुबैनायखौ सुफुंनो थांनायावनो बा सुफुंनायावनो बिमा बिफाखौ दिनै मेगन मोदै गहोदों लाजि फोनांदों गाबहोदों जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै जोङो बेबादि नुदों आरो बेबादि नुजागासिनो दङ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों अनजाग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दिनै आंबो सासे सेंग्रामोन मिथिबायना दा दिनै आं सेंग्रा नंलिया नाथाय इसोरा आंखौ इसोरखौ बा इसोरनियाव नांथाबनानै थानायखाय इसोरा दिनै आंखौ मा बेफोरबायदि मोदोमनि लुबैनायाव आंखौ माब्लाबाबो खोख्लैयाखै इसोरा थ' अनजाग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर मोनसे बाथ्राखौ जोङो सावरायबावनि जोङो माब्ला जोंनि बे मोदोमनि लुबैनायखौ जोङो फेजेननो हायो नोंथांमोना मिथिगौना जोंनि मोदोमनि लुबैनायाथ' ओन्थोरज'आ बिराद बायदि बायदि दिनै जोङो लुबैयोना जोहोलाव बैसो समावहाय सेंग्रा सिख्ला समावहाय मोजांखौबो लुबैयो गाज्रिखौबो दिनै लुबैयो बबेखौ मावथावा बबेखौ जाथावा बबेखौ लोंथावा बेखौ गासैखौबो लुबैयो आरो हमथानो हायैयाव गासैखौबो दिनै मावजोबो देयर इज नो फुल स्टप बेयाव दारिबो गैया खोमाबो गैया फुल स्टपबो गैया एभ्रिथिं क्लियार गासैखौबो दिनै मावजोबो मानो मावो मिथिगौना जों सिन्था खालामनो गोथौयै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर माब्ला जोङो बे मोदोमनि लुबैनायखौ फेजेननो हायो नोंथांमोना मिथिगौना जेब्लासिम जोङो गावखौ इसोरनियाव दोननाय नङा जेब्लासिम जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लानि जिबनाव गोथार बाइबेलनि रावा इसोरनि बाथ्राया जोंनियाव थानाय नङा अब्लासिम जोङो मोदोमनि लुबैनायखौ जों दिनै फेजेननो हानाय नङा जेब्ला फोरबोनि गाहाम बाथ्राया बाइबेलनि बाथ्राफ्रा इसोरनि रावफ्रा जोंनि गोसोफ्राव थागोन जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव थागोन अब्लासो बे मोदोमनि गाज्रि लुबैनाय गाज्रि आखल बेबहारनिफ्राय जोङो गावखौ बासायनानै जोङो लाखिनो हागोन अब्लासो जोङो मोदोमनि गाज्रि लुबैनायखौ दिनै जोङो फेजेननो हागोन आरोखि थारसारा जोङो फेजेननो हानाय नङा बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा डियार सेंग्रा सिख्लाफोर बे प्रेजेन्ट मुगायाव ओरैबायदि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै नुगासिनो दङ माने बिराद गोसोनि मोदोमनि लुबैनायजों सुफुंनायखौ दिनै नुगासिनो दङ बिथांमोना गावसोरनि मोदोमनि लुबैनायखौ लानानै इन्जय खालामगासिनो दङ सोरबा इन्जय खालामफुनायावनो थैनानै थांबाय सोरबा इन्जय खालामनायावनो बरबाद जाबाय
सोरबा सोरबा गाव मोदोमनि लुबैनाय इन्जय खालामनायावनो स्टाडिया सेस कमप्लिट बरबाद दंस' जाबाय फरायनो हायाखिसै सोरबा सोरबा गावनि सेंग्रा सिख्लानि मोदोमनि लुबैनाय इन्जय खालामनायावनो बिमा बिफा लाजिनांबाय मन्दलिनिफ्रायबो गोजान जानांबाय इसोरनिफ्रायबो गोजान जानांबाय पापआव गोग्लैबाय उन दाहा दिनै जानो गोनां जाबाय दुखु नांनो दिनै गोनां जाबाय बेफोरबायदि दिनै जागासिनो दङ बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बा ख्रिस्ट'नि अनजाग्रा सेंग्रा सिख्लाफोर जोङो फै गोथौवै साननि बेनिखायनो पौला तिमथिखौ बेबादि बुंदों मिथिबाय मा होनदों मिथिबाय ना नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा आरो जायफ्रा गोसो मानिजों फोरबोनि मा मुंखौ गाबज्रियो बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो होननानै बुंदों पौला बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै जेसेबांनाखि आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ आङो दिनै बेखौसो रिक्वेस्ट खालामदों फै जोङो ओरैबायदि जोङो सिन्था खालामनि आरो डिसिसन लानो दिनैनिफ्राय जि जोंनि मोदोमनि लुबैनाया इसोरनिफ्राय गोजान खालामो जि मोदोमनि लुबैनाया पापआव खोख्लैयो जि मोदोमनि लुबैनाया बिमा बिफाखौ लाजि फोनाङो बेबादि मोदोमनि लुबैनायनिफ्राय दिनै जोङो गावखौ बासायनानै लाखिनि गावखौ हमथानि जि लुबैनाया जोंखौ गाज्रि गाज्रियाव दैदेनलाङो बेनिफ्राय जोङो गावखौ गोजानाव थानि अनज्लायग्रा डियार ख्रिस्टियान इउथ्स अर सेंग्रा सिख्लाफोर बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो दिनै खावलायदों बेनिखायनो जेसेबांनाखि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरो जोबजासे नायलांबावगोन अनज्लायग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जोङो माबोरै गावखौ इसोरनियाव थिग खालामबावगोन जोङो सिन्था खालामनि फै दिनै जोंहा सेंग्रा जानायखाय सिख्ला जानायखाय मा जोङो जेखौनो गोसो जोङो बेखौनो मावनो हायो ख्रिस्टियान सिख्ला जानायखाय बिराद सोलो गोरा ना ख्रिस्टियान सेंग्रा जानायखाय बिराद बोलो गोरा सोलो गोरा बुद्धि गोनां जेखौनो गोसो बेखौनो मावनो हायो नाथाय गोसोखां जोङो जेखौनो गोसो बेखौनो मावनो हायो नोंगौ थिगैनो दं नाथाय गोसोखां जों जेखि मावा जों जेखि खालामा उपदेशगिरियाव बुंदों बाइबेलाव इसोरा बेखौ बिसार खालामगोन आरो जोङो इसोरनि हिसाब होनो नांगोन बेनिखायनो अनज्लायग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर फै जे लुबैनाया जे मोदोमनि लुबैनाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो बेफोरबादिनिफ्राय जों गावखौ हमथानि गावखौ बासायनानै दिनै जोङो लाखिनि बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायदों आरोखि आरो बेनियाव मा बुंबावदों बाइबेलावहाय आरो जायफ्रा गोसो मानिजों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो होनदों बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो होननानै बुंदों पौला बाइबेलावहाय जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ रिक्वेस्ट खालामदों आरोखि ना माबायदि रिक्वेस्ट खालामदों पौला जाय मानसिफ्रा बे गोथां गोथार इसोरखौ गोसो मानिजों गाबज्रियोनो बिसोरजों लोगोसे मा होनदों धोरोम फोथायनाय अननाय गोजोननायखौ बिसोरजों लोगोसे होसोफादो होननानै बुंदों नाथाय दिनैनि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा माखौ होसोगासिनो दङ गोजोननाय धोरोम फोथायनाय होसोदों ने अनज्लायग्रा आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो दिनै गैया होसोआखै खालि मोदोमनि लुबैनायजों दिनै दैदेनजागासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायदों जोङो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जाबाय नालाय पौलाबो बाइबेलाव बेखौनो रिक्वेस्ट खालामदों फै जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय नोंगौ धोरोम फोथायनाय गोजोननायखौ जोङो होसोफानि जायफ्रा फोरबोखौ गोसो माने जों गाबज्रियो आरो गिसियो बिसोरजों लोगोसे फै जोङो हान्थिफानि थाबायफानि आरोखि ना जेन' इसोराबो जोंखौ हामजायो जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि गागिफ्राबो जेन' जोंखौ अनो मोजां मोनो अनज्लायग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे घटना नोंथांमोननो खोन्थानो सानदों सानसेखालि आं मोनसे प्रग्रामाव थांदोंमोन मोनसे सभायाव एनुवेल सभायाव आं थांदोंमोन आं बेखौ गासैखौबो बुंजोबनो थांला बेवहाय सासे बिफाया गावनि फिसाज्लाखौ इनायनो बाख्नायदों दे ओरैबायदि बाख्नायदों आंखौ होनदों आरोखि ना आयं आंनि फिसालाखौ आं एसेबो बासिनो हाया
आंनि नुनायाव ओरैबादि राइट नाथाय गुबुननि नुनायाव मा रोखोम आं बेखौ बुंनो हाया नाथाय आंनि नुनायाव आंनि बे गथ'आ जौ लोङा निसा लाया खुनु गाज्रि खामानि मावा खुनु गोरोन्थि मावा माने गाज्रि खामानि मावा बिमा बिफाजों हेंथा हेंसि जाया इसोर खुलुमनायावबो बिराद मोजां दिनैसिम उन्दैनिफ्रायनो आं बे गथ'खौ खुनु गाज्रि नुवाखै बा गाज्रि बुंनो हायाखै नायलाय बेबादि बुंनांदों सासे ख्रिस्टियान बिफाया गावनि फिसाखौ लानानै मिथिबायना अब्ला आङो बुंदों आयं नों इसोरखौ हामबाय होन इसोरा नोंनो बिराद मोजां फिसा होदों होनब्ला ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जेसेबांनाखि आंनि चेनेलाव दङ जोंबो नोंसोरबो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ जोङो बेबायदि बिमा बिफाजों बाख्नाय जानाय सासे ख्रिस्टियान फिसा सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला दिनै जानो नांथारगोन आरोना आं बेखौनो खावलायदों फै जोङो बेबादि जानि सैताननि दैदेननायाव जेन जोङो गोग्लैया बेबायदि बुंजालायनाय जोंबो जानि आरोखि ना सैताना मिथिबायना बै नुनो मोनै सैताना बाइबेलाव लिरदों जोंनि खिबु उन होसोबायबायनो गिदिंबाबायो नोंखौ माब्रै हाखराव खोख्लैनो हागोन इसोरनिफ्राय नोंखौ माब्रै गोजान खालामनो हागोन नोंखौ माब्रै मन' खालामनो हागोन नोंखौ माब्रै पाप मावहोनो हागोन माब्रै नोंखौ पापाव खोख्लैनो हागोन फान्दायनानै मिथिबायना बेखौ दिनै जोङो सिरि मोननो नांगोन बेबायदि गिदिंबाबायनो सैताना आरो डियार ख्रिस्टियान इउथ्स नोंथांमोनहा मिथिगौना जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि मोजां मोननायजों गोबांथार दिनै गोग्लैनो गोनां जाबाय सोरबा ख्रिस्टियान सेंग्रायाबो सोरबा ख्रिस्टियान सिख्लायाबो गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों गोबांथार दिनै मा मिथिबायना मोदोमनि लुबैनायखौ दिनै सुफुंगासिनो दङ नाथाय गोसोखां नों जेखि मावा इसोरा बेखौ हिसाब लागासिनो दङ अनज्लायग्राफोर जेसेबांनाखि आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ आं बेखौनो खावलायबाय फै बेफोरनिफ्राय जोङो गावखौ हमथानि गावखौ बासायनि आरो इसोरनियाव मोजां गोग्गोम सासे मोजां गोथार ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला दिनै जोङो जानि नङाब्ला इसोरा जोंखौ हिसाब लायोब्ला जोङो गाबनो गोनां जागोन लाजिनांनो गोनां जागोन ना गाबब्लाबो गनाय नङा थैनो गोनां जागोन जोङो मिथिबायना बेबायदि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जों नुनो मोनबाय गावनि लब लालसा मोदोमनि लुबैनायखौ इन्जय खालामनो थांनानै लामायाव एक्सिडेन्ट जानानै थैनायखौबो दिनै जों खोनागासिनो दङ आरो जायफ्रा थैयाखै लाजिनांदों गाबनो नांदों मिथिबायना दुखु नांनांदों गासिबो बरबाद जादों बेबायदिबो दिनै जों नुगासिनो दङ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायबाय जेसेबांनाखि आंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ बाइबेलाव लिरदों पौला नोङो जोहोलाव बैसोनि लुबैनायनिफ्राय गोजान जा आरो जायफ्रा गोसोमानि जों फोरबोनि मुंखौ गाबज्रियो होनदों बिसोरजों लोगोसे धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ होसोदो बेबायदि जोङो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दिनै जोङो जानि आरोखि ना थ' हामबायसै आंगोनि आंगो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय आरो दिनैनिफ्राय गावनि मोदोमनि लुबैनायखौ हमथागोन बा मोदोमनि लुबैनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै आङो बेखौनो मिजिंथिबाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि सेंग्रा सिख्लाफोर जोंनि मोदोमनि लुबैनाया बांसिन गाज्रिखौनो दिनै लुबैयो मोजांखौथ' बहा लुबैनो ना बेनिखायनो जोंनि मोदोमनि लुबैनाया जे लुबैनाया इसोरनिफ्राय गोजान खालामो जे जोंनि मोदोमनि लुबैनाया पापाव खोख्लैयो पाप मावहैयो लाजि फोनाङो बिमा बिफा जाथि बंस'नि मान सन्मान दंस' खालामो बरबाद खालामो बेबायदि गाज्रि लुबैनायनिफ्राय जोङो गोजानाव थादिनि आरो गोजानाव थागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों जेसेबांनाखि आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ हामबायसै इसोरा नोंथांमोन बयजों लोगोसे थाफ्लायथों गोजोन्थों खुलुमबाय